मगनरेगा मावबिथांखि बेखेवदों एमसिएलए दिलीप कुमार बर'आ। दिनै उदालगुरि जिल्ला 34 नं खालिंदुवार बियाबनि सिङाव थानाय सोमलिगुरि बिसिसिआव खमैबो गंबा मगनरेगा मावबिथांखिनि गेजेरजों बाथौ थानसालि गिर्जा न' बायदिनि सिथ्ला खोनाय आरो सोरगिदिं फिनिशिं वाल होनाय बायदि मावबिथांखि बेखेवनानै होदों बियाबनि एमसिएलए बिथां दिलीप कुमार बर'आ। उदालगुरिनिफ्राय सोरांसार बाग्लारिनि खौरां। दानिया फै बिथां आलासिया बेखेवना होनायजों लोगोसे खौरांगिरिनि सिगाङाव मा बुङो खोनासंनि। जोङो जोंनि जाबायदि जोंनि बिटिआर सरकारनि थांखि हिसाबै जेरै जाहा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोङो बै कर'ना थासारिनि उनाव जोङो भारत सरकारा जोंनो बे बाजेट सेसनाव जोंनो जाबायदि रां होनांगो जों मोननो हादो। दा बेबायदिनो जों खामानिफोरखौ मावनो नागिरदो। दिनै जोङो बै मगनरेगानि माबायाव जोंहा पानेरि पश्चिम पानेरि गामियाव बे आर्ट फिलिं एन्ड कम्पाउन्ड फेन्सिं होननानै मोनसे जो स्किम बेयाव जोङो दिनै बै थानसालिखौ फोसाबनो थाखाय मोनसे महर होनो थाखाय बे स्किमखौ दिनै बेखेवनाय जादों आरो बेयाव जाहाथे आं बुंदो जोङो गामि आफादनिनो बा थानसालिखौ महर होनो थाखाय थानसालिनि मोनसे कमिटियानो जाहाथे मावनो थाखाय जा चेयारमेन बिथाङा बिबान होदोनो आंबो जोबोद गोजोननाय मोनदो आरो बे जाफुंथो आं बेखौनो दिनै एमसिएलए हिसाबै दिनै बयनिसिमबो खावलायनानै आं बे खामानिखौ बेखेवना होबाय। दा बे समावहाय नुनो मोननाय जादों आसाम सरकारा फोसावदोंमोन मोनफ्रोमबो थानसालियावहाय बे थानसालि लुफुंनायनि मोनसे आसुनि लादों। बे समावहाय पश्चिम पानेरिनि बे थानसालियाव मोननो हायाखै होननानै खोनानो मोनदों। बेखौ आसाम सरकारनि सायाव नोंथाङा माबाफोर बुंहरनो गोनां दङ नामा? जोङो बेबायदिनो गोबां थानसालियाव मोनसे आसाम सरकारनिफ्राय मोनसे लिस्ट दिहुनदोंमोन। दा बेयाव बेबायदि बे 2 लाख करि रां न होनायनि मोनसे 2,50,000 रां फोसावदोंमोन। दा बेबायदिनो लिस्ट आउट खालामनाय जादोंमोन। खिन्थु जोंहा बे जिबायदि जेनेबा शिब मन्दिरानो जाबाय बाथौ थानसालियानो जाबाय गोबां थानसालिफोरनि बै हाया बे मुङाव खालायना रेजिस्टार खालामना लानो हायियाव दा किसुमान गभर्नमेन्टनि रां होयोबा बा स्किम होयोबा मोनसे नर्म्स थायो। बै नर्म्स गैयैयाव बहुदा थालांदो आरो बेनिखायनो सरकारनिफ्राय खावलायनाय थादो नोंथां मुवा जेबो नङा दाबो बै नर्म्सखौ फुलफिल खालाय नङा होमबा? दा बेनिखायनो गोबां थानसालिफ्रा मोनाखै। दा बधय बेयाव फोसावदोंमोनबाबो बा मुंखौ होदोंमोनबाबो दा बधय बे नर्म्सआ गैया नामा बेबायदि जानो हायो। आं रोखा नङा बे थानसालिनि मुङा गोलैदोंना गोलैयाखै। अब्लाबो जोङो बेखौ दा नर्म्सफोरखौथ' जों बुंखाबाय गासैखौबो। बेनिखायनो आं खावलायगोन गासैबो बाथौ थानसालियानो जा शिब मन्दिरानो जा सोरबा हरि मन्दिरानो जा बै नर्म्सखौ फुलफिल खालायनानै जाहाथे नेक्स्ट टाइमाव जों लिस्ट लाबावगोन। लिस्ट लाबा जाहाथे जोङो बे रांखौ होनायनि लाहार फाहार खालायगोन। ओरैनोथ' जोंहा दिनैनि दिनाव जों मोनबा बे मगनरेगानि बे आसनिखौ जों बेखावगोन। दा जों नै पश्चिम पानेरि गामियाव दिनैखौ बेखावबाय। दा 4 दंबावो जोंहा बेखौ जों दिनै बेखावनाय जागोन।